उत्तर बुजन और बिसिनी बिसिं खबजा बिनि फुंजराव लेफुं आमसायो सिनि बुकुजक मोहिनी देवबर्मा बिनि सरि हामयां दमन इंगे याकुं बायथामन सयमासका इंगे बो ताबु हिमाया पेरलेस का हें थांगा याकुं बाय इंगे उमनो तिनि सिंगरो फुंजराव फाय बोनो व्हीलचेयर कायसा सिं दलकै बायरले तमन इंगे ताई कायसा अंके उत्तर बुजों नगर बिसिनी न सिनि ताकु गक्रा उत्तम देवबर्मा को सरि हामया इंगे बिनि नगो फाय सिंगसे फाइनेंशियल हेल्प एबा किसा चुबालाय बिनि बिथि बारे पाइजाना